दैथुन बसुमतारिया নিশ্চয় খেল ভালে হ'ব দহবাৰ এই দুটা দলে আমি ফাইনেল খেল উপভোগ কৰিব পাৰিছিলোঁ বিৰাট এখন আমোদজনক প্ৰিয় খেল আমি দেখিবলৈ পাইছিলোঁ আৰু এই তিনিটা বছৰে আমি ইয়াত উপস্থিত আছোঁ বহুত ভাল খেল ভাল দল আহিছে নিশ্চয় এইবাৰ আশা কৰিছোঁ তেনেকুৱা ভাল খেল দেখা পাম এইখিনিত কৈ মই মোৰ ধন্যবাদ बरायना लांनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बिनि उनावनो जोंहा न'खरनि मुंख्लं न'खरनि सुबुंफोरखौ बिबार बावनो लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौ बिबार बावनो थाखाय खावलायनाय गारखना हुमखिटु क्लाबनि दैदेननायाव दिनै जेबायदि हाबाफारिनि बिबार बावजेनगिरि महरै दा बिथांखौ जों गुसुङै जोंनि बे मुंख्लंफोरनि सोमोन्दै गुसुङै बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ जों गुरैयै खावलायखाबाय गोलाव बिबुंथि लाखियोबा जोंनि इयुननि हाबाफारिफोरा एसे माने खहा जाहैगोन गुसुङै बसुमतारी आरो एखेदक आमी रायजोर आगत चिनाकी दिबर कारणे आमी अनुरोध जानाबो आरो एखेदक चिनाकी দিব আমার শুধু माने बावसोमनानै बर' जातिनि थाखाय गावनि जिउखौ थानाबासिनो हारिनि थांना थानायाव माने बावसोमनानै दा बिथांमोननि जिउ बिथांमोननि आत्माया माने जोंखौ आरो थायो फार्स्ट दं आं साननाय थाबाय आरो लोगोसे दिनैनि बे मुंख्लंफोरा बिबार बावनाय बे बिबार बावनायाव बिथांमोना लिंनायनि थाखाय जोंनि गौरबगिरि लेङाइ आफादगिरि हरिबर आदा आरो आं दिनै गसंथानो हादों गरेस्वर बसुमतारी भाइस चेयारमेन बिथां आरो लोगोसे जोंनि बे रामपुर प्राइमारि बारग'आफादगिरि आदा बसुमतारी आरो लोगोसे आदा आंजों थानाय माननीय सन्मानित व्यक्तिफोरखौ